खुलुमबाय नोंथांमोनखौ सानसेयारि रादाबाव बरायनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दं नोंथाङा जुदि निउस खोनासंनो मोजां मोनोब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला कारन बे चेनेला गोदानसो बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ थावदो बिदिब्ला दिनैनि सानसेयारि रादाबखौ आं फोसावलांसै गिबि खौराङाव दङ बयबो आरोबाव गोदान बोसोरखौ बरायबाय दिनै इंराजि बोसोर 2020 नि गिबि सान फुंनिफ्रायनो हादोरसानि गुबुन गुबुन जायगाफोराव सुबुंफोरनि होंगो दोंगो पिकनिक जानाय नुनो मोन्दों बेबायदिनो नामघरफोर आरो मन्दिरफोरावबो सुबुंफोरनि होंगो दोंगो जानायखौ नुनो मोन्दों गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै आरो गोदानखौ बरायनायजों लोगोसे बयबो इसोरनि खाथियाव आरज गाबफैदों 2020 मायथाइनि जिउखांनाय आरो गाहामनि बुंफबनायखौ हामलायथि बावहरदों नामघर आरो थानसालिफोरावल' नङा गोबां सुबुंफोरा गाव गावनि आंगोफोरजों गुबुन गुबुन पार्क एबा पिकनिक स्पटफोरावबो सम हगारनायखौ नुनो मोन्दों हादोरसानि गुबुन गुबुन ओनसोलफोर बायदिनो गुवाहाटी नोगोरमानि बाहेरावबो फालिदों बेनि गेजेराव गोसो गोरबोजों रुंसारि जुबिनगार्गखौ मान बावदों सनापुरनि जुबिन सावनाय जायगायावबो फुंनिफ्रायनो सुबुंफोरनि होंगो दोंगो आरो ज' जानायखौ नुनो मोन्दों बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां अरुनदय बिथांखि मोनफुंग्राफोरनि थाखाय बे समाव सोरखारा मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों जेराव अरुनदय बिमाव बिथांखि मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन जेराव फैगौ 20 फेब्रुवारि खालाराव मोनगोन बयबो एबा साफ्रोमबो अरुनदय मुलाम्फा मोनगिरिफ्रा 9,000 रां मोनगोन PFDLनि सोरखारा थारैनो बर'नि जोहोलाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हागोन ना थारैनो उदां लाबोनो थाखाय खामानि मावगोन ना BPFDLनि सोरखारा हाग्रामा महिलारी दैदेननाय बिथाङा आद्रा थाबावनाय जोबथेसालियाव थानांनाय गासै बारग' NDBफोरखौ उदां खालामगोन ना बे बिथिंखौ नोजोर बोनानै दासान्दि समाजारि बिजों फेसबुकनि गेजेरजों सावरायजानायखौ नुनो मोनगासिनो थादों जेराव गोबां सुबुंफोरानो बिथांखौ उदां आखायाव थामहिनबा उदां अख्राङाव लाबोनो थाखाय दाबि दैखांदों जेराव ओरैबायदि बाथ्रा फोरमायथिदों दि हाग्रामा महिलारी दैदेननाय BPF पार्टिया गोहोआव फैनायनि उनावनो रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौ बेखौ लानानैनो सावरायजानायखौ नुनो मोन्दों आसा खालामो बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा जाहाथे जोहोलाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायाव हानायमानि खामानि मावगोन आरो गासै बारग' NDBफ्रा जाहाथे उदां अख्राङाव फैनो हायो बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोनि सोरखारा जोबथेसालियाव थानांनाय गोबां बारग' NDBफोरखौ केस नांनानै थानाय जेराव NI केस नांनानै थानाय माखासे सोद्रोमाफोरखौ उदां लाबोनो हादों आरो नखर आरो समाजाव गोरोबलायनानै थाफैनो खाबु होदों नाथाय बेनि अनगायै गोबांथार माखासेफ्रा दासिमबो जोबथेसालियावनो दं जेराव रन्जन दैमारिजों लोगोसे माखासे बारग' NDBफ्रा दासिमबो जोबथेसालियावनो दङ बेनिखायनो जाहाथे बिथांमोनखौ उदां खालामनो BTC गोदान सोरखार खुंथाया थाबैनो आखायाव लायो दुखुनांथाव बाथ्रा दि जों बयबो मिथिगौ NDBनि गायसनगिरि NDBनि आफादगिरि रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियावनो दं दिनैनि समाव जों बयबो गारां दैखांनांगोन सोरखारनि हेंथायै गोख्रों रावजों उदां खालामनांगौनि थाखाय खौसेयै आगान सुरनांगोन मानोना गेदेमा रन्जन दैमारिया जोंनि गेजेराव हारिनि गेजेराव थानानै खामानि मावनो खाबु मोननांगौ आरो बिथांबादि सुबुंखौ जोंनि हारिनि गेजेराव उदां जानानै थानांगौ एबा उदां जानो थाखाय जों बयबो नाजानांगोन सोर बिथां रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैजानो लुबैयो एबा हास्थायो कमेन्टनि गेजेरजों बुंहर लं लिभ रन्जन दैमारि बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि बारग' NDBफोरनि गोख्रों नाजानायाव थांनाय माखासे बोसोर सिगाङाव बिथां डिआर नाब्लानि बेल हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै बेनि उनाव 2025 जोबनाय समहालागै रन्जन दैमारिनि मोनसे बेल हियारिंआ जानो गोनांमोन नाथाय बेनि अनगायै दासिम जेबो खौराङानो गैया जेराव जानो गोनां बेल हियारिंआ बारा गोबाव सम गैलिया होननानै बुंनांगोन जेराव 2025 मायथाइयानो जोबसिगोन आसा खालामो बे बोसोर जोबनायसिमाव थाबैनो गेदेमा रन्जन दैमारिनि मोजां खौरां फैगोन जाहाथे बिथांनि बेल हियारिंआ जागोन आरो बिथाङा उदां अख्राङाव फैनो हायो आरो बिथांजों लोगोसे जाखिनि बारग' NDBफ्रा दासिमबो जोबथेसालियाव दं बिथांमोनाबो जाहाथे उदां अख्राङाव फैनो हायो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बर'नि थामथि गोरोबथा जाय गोरोबथाया एबसु XNDB UBPO भारत सोरखार आरो आसाम सोरखार जथायै BTR गोरोबथाया जानानै थांदोंमोन जाय गोरोबथायाव एबसुनि दैदेनगिरि UBPOनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे NDBनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथाङाबो गावनि बेसेन गोसा सागानखौ होदोंमोन गोबां समफोरावनो सोंथि नुजादोंमोन दि BTRनि सागानगिरि जानानै मोनसे एकर्डनि बेसेन गोसा सागानगिरि जानानै बोरै जोबथेसालियाव थानो मोनखो दिनैनि दिनाव मोनसेबो एकर्ड गैया दि जायफोरा सागान खालामदों बिथांमोना बेबादि आथिखालाव जोबथेसालियाव थानांनाय
बेराफारसेथिं BTR दफानि गेजेरजों एक्स NDB-फोरनि जेंना जोबथेसालियाव थालांनाय गासिबो बारग' NDB-फोरनि सोद्रोमाफ्रा जोबथेसालिनिफ्राय उदां जानायनि दफाबो दंमोन BTR एकर्डआव नाथाय माखासे बारग' NDB-फोराल' प्रमद बर'नि सोरखार खुंथाय समाव उदां जानो हादोंमोन। बेनि अनगायै माखासे बारग' NDB-फोरा दासिमबो जोबथेसालियावनो दङ। 2025नि BTC बिसायख'थि जोबनायनि उनाव BTCआव हाग्रामा महिलारीया सोरखारखौ दायो। दा बे समाव गेदेमा रन्जन दैमारिखौ BTCआव सोरखाराव फैनाय मानगोनां हाग्रामा महिलारीनि सोरखार खुंथाय समाव जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हागोन ना? बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। दिनैनि समाव सोरखारनि फारसे सोर खुगा बेखेवगोन? गेदेमा रन्जन दैमारिनि उदां खालामनांगौनि उदां जानांगौनि थाखाय थारैनो जों गेदेमा बिथांखौ उदां खालामनो थाखाय खौसेयै ओंखारबोनांगोन। खुंथाय सोरखारनि हेंथायै बाथ्रा बुंनांगोन, गारां दैखांनांगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि BTCआव 5 बोसोर सरकाराव खुंथाय गैयै समाव हाग्रामा महिलारीया जों सोरखाराव फैयोब्लानो रन्जन दैमारिखौ उदां खालामगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन। बे बाथ्राखौ गोबाङानो गोसोआव दं। नाथाय सोरखाराव फैनायनि उनाव बिथां गेदेमा हाग्रामा महिलारीया रन्जन दैमारिनि फारसे जेबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। आसा खालामो बे बोसोरनि जोबनाय समाव थाबैनो जेलनिफ्राय उदां जानो हायो बेखौनो आसा खालामनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। बेजों लोगोसे नोंथाङा लाइक, शेयार खालामना होब्लानो जाबाय। गोजोन्थों।